लोगोफोर आं दिनै मोनसे ओरैबायदि टपिकनि सायाव बाथ्रा बुंगोन जाय टपिकआ जोंनि जिउजों सोमोन्दो गोनां आरो बे टपिकआनो जाहैबाय जारला इंलिशाव बुंगोन ट्रबल। खुलुमबाय लोगोफोर, आसा खालामो दिनैनि भिडिअनि बे टपिकआ नोंथांमोनखौ माबा मोनसे गोदान सोलोंनो थाखाय बा मिथिनो थाखाय हेफाजाब होगोन। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोनखौ आङो आसा खालामो। मानो होनब्ला ससेल' खोनासंनानै दोनोब्ला नोंथांमोना जाय खोथाखौ मिथिनांगौ, जाय बाथ्राखौ मिथिनांगौ मिथियाबो जानो हागौ। बिदिब्ला खोनासंलांदो लोगोफोर। जिउआव जारलाफ्रा मानसिनि मावनाय हुदा, सानस'हायै गोसोनि लुबैनाय साननाय, फिउचारनि सिन्था आरो जों थांखांनाय समाव मावबोनाय बा कर्मनि फिथाइ, बेफोरबायदि गोबां जाहोननि थाखाय जायो। बे जारलाया बेबहार, फाइनान्सियेल आरो मानसिनि गोथौ सोमोन्दो गोनां रिलेशनजोंबो लोब्बा गोनां जानो हागौ। समस्याया जोंखौ फोरोंनायजों लोगोसे गोरा राफोद खालामो आरो लोगोसे जिउआव दावगालांनायनिबो चेलेन्ज लाबोयो। माब्लाबा नोंनि फाइनान्सियेल प्रब्लेम, माब्लाबा नोंनि एग्जामनि प्रब्लेम, माब्लाबा साख्रिनि सिन्था आरो माब्लाबा जोंनि रिलेशनाव प्रब्लेम। गासैबो मानसिफ्रानो गोरिबानो जाथों बा माहाजोनानो जाथों, स्टुडेन्टआनो जाथों बा सासे नेतायानो जाथों, बेबादि जारलाजों समस्याजों जिउखौ बारहोहरनांगौ जायो। नाथाय दाना सोंथिया बेसो, जारलाया समस्या जिउआव फैब्ला जों मा खालामनो? दुखु जारलाजों नाख्रेबजानो ना बले बेजों जुजिनानै नों गावखौनो गायसननो? जिउआव जारलाफ्रा बा समस्याफ्रा मानो फैयो? लोगोफोर, समस्याफ्रा बा जारलाफ्रा जिउनि साजा नङा, थामहिनबा बियो जोंनि जिउआव सोलोंनायनिसो खाबु होयो। जुदि जोंनि जिउआ जोबोद आराम गोरलै जानायमोनब्ला अब्ला जों संघर्ष बा जुजिनायनि मुल्यखौ जेबो बुजिनाय नङामोन। बेनिनो बिदिन्थि हिसाबै मोनसे फिसा स्ट'रि बुंनोसै आं लोगोफोर। सानसेखालि सासे गथ'आ नुबाय जे सिखिरिया फिथोबनिफ्राय ओंखारनो थाखाय नाजागासिनो दंमोन। बेखौ नुनानै गथ'आ फिथोबखौ हासिनानै सिखिरिखौ बाहेरायाव दिहुननायसै। नाथाय सिखिरिया बाहेरायाव दिहुनजानायनि उनावबो बिरनो हायासै। मानो होनब्ला सिखिरिनि गांफ्रा राफोद जायाखैमोन। थामहिनबा संघर्ष खालामनायासो, नाजानायासो बिरनो फोरोङो। बेनि थाखायनो समस्याफ्रा, जारलाफ्रा जोंनि जिउआव फैयो जाहाथे जोङो मजबुत जानो हायो, गोरा राफोद जानो हायो। जेब्ला जारलाफ्रा, समस्याफ्रा जोंनि जिउआव फैयो अब्ला जों मा खालामनो? मोजाङै खोनासंलां लोगोफोर। सेथियाव पजिटिभ साननाय लाबोनो नाजा। लोगोफोर, जों सिगांग्रो गावनि नोजोरखौ सोलायनो नाजानांगोन। समस्यायाव गोग्लैब्ला नों सान जे बेयो आंखौ गाहायाव खोख्लैनो थाखाय नङा, आखाइ हमनानै बोखांनो थाखायसो फैदों होननानै। मिथिगौना, थमास एडिसना गावनि बाल्ब दिहुननायाव 1000 बार फेल जानायजों जुजिनांदोंमोन। नाथाय बे जेननानै थायाखै। बेयो मोनसे जोबोद मोजां खोथा बुंलांदों। आं 1000 बार फेल जायाखै, थामहिनबा आं 1000 बार लामाखौसो मिथिदों जे बाल्बखौ माबोरै बानायनांगौ। नैथियाव समस्याखौ एक्सेप्ट खालाम। समस्याखौ गिनानै जोङो गोजान जानगाराव थानो नाङा। मानो होनब्ला गिनानै जानगाराव थानाया समस्यानि सलुसन नङा। सिगां बेखौ एक्सेप्ट खालाम, बेयो आंनिनो प्रब्लेम होननानै, आरो बेनि उनाव नोङो सल्भ खालामनो थाखाय सलुसन नागिर। मानो होनब्ला समस्याखौ गिनानै जेब्ला जों जानगाराव थानो नाजायो अब्ला समस्याया बांसिनसो जायो। थामथियाव फिसा फिसा लामा दिहुन। माब्लाबा समस्याया गिदिर जायोब्ला बेखौ जोङो खनसेनो सल्भ खालामजोबनो हाया। बेनिखायनो बेखौ जोङो फिसा फिसा बाहागो राननांगोन आरो लासै लासै फोजोबनो नाजानांगोन। जेरै एग्जामाव फेल जायोबा जों मिन्थिया होमबा मानि थाखाय फेल जादों बा मा साबजेक्टआव फेल जादों। बेनि उनाव जों गोदान टाइम टेबोल बानायनानै बेखौ सल्भ खालामनो नाजायो। ब्रैथियाव धोर्ज्य आरो गोसोखौ हमथा। गोसोआव लाखि जे गाज्रि समा जेब्लायबो थाबाय थाया होननानै। जेरै अखा हादोंब्ला बे अखाया सानफ्रोमबो हाबाय थाया। बेबायदिनो जिउआव समस्या जादोंब्ला बे समस्याया अराय सम थाबाय थाया। बाथ्रा फाव मोनसे दङ, जा जाबाय जाबाय, मोजाङानो जाबाय, जा जादों मोजाङानो जादों, आरो जाय जानो लागा बेबो मोजाङानो जागोन। बाथियाव सापर्ट सिस्टेमनि साहारा ला। गावनि समस्याफोरजों नों गाव हारसिंनो जुजिनांगोन। नाथाय माब्लाबा ओरैबायदि समस्या जोंनि जिउआव फैयोना, बेबायदि समस्याखौ जों सल्भ खालामनो थाखाय गुबुननि साहारा लानांगौ जायो। अब्ला जों बेबायदि समस्याफोरनि समाधाननि थाखाय न'खरनि परिबारजों, लोगोफोरजों, नोंनि गुरु, टिचार्स बा नोंनि सिनियरफोरजों समस्यानि सोमोन्दै रायज्लायनो हायो। बेबायदि खालामोब्ला जों गावनि समस्याखौ एसे रेजें जानाय बायदि मोनो। गोबां खेब जों बेबायदि जानाङो। प्रब्लेमनि सलुसना जोंनाव थासेयावबो माखासे समस्यानि थाखाय जोङो नागिरनानै मोना जायो। बेनिखायनो जों गावनि समस्याखौ
प्रब्लेमफोरखौ गिनानै बा लाजिनानै थानो नाङा। गुबुनजों शेयार खालामोब्ला सल्युशन खालामनायनि लामाया एसेबाबो गोरलै जायो। दथियाव सोलों आरो सोलोंनायजों लोगोसे दावगालां। जोंनि जिउआवना जेखि जारला बा समस्या फैया मानो बेफोर जोंनि जिउआव सोलोंनायनि लेसनसो लाबोयो। जुदि जों गोरोन्थिखौ एक्सेप्ट खालामनानै बे गोरोन्थिनिफ्रायनो जों सोलोङो अब्ला बेबायदि गोरोन्थिया फिन जोंनि जिउआव फैफिननाय नङा। जारलाया समस्याया नोंखौ गाहायाव खोख्लैनो थाखाय नङा, सोलोंनायनिसो खाबु होयो। दानिया फैदो स्निथियाव गोसोखौ सान्थि खालामनो नाजा। इंराजियाव बुङो ना अल इज वेल। जेब्ला जोंनि जिउआव जारलाफ्रा बा समस्याफ्रा फैयोब्ला अब्ला जों मेडिटेसन, योग, आरज बा मोजां बिजाब फरायोब्ला जोबोद हेफाजाब होयो। मानो होनब्ला मोजां गाज्रि थिरांथा लानो थाखाय जोंनि गोसोआ, जोंनि मेलेमा सान्थि जानांगोन। बेनिखायनो नों गावनि थाखाय सम दिहुननानै मोजां बिचार बा पजिटिभ साननाय गोसोआव लाबो। लोगोफोर, जों आब्राहाम लिंकननि सोमोन्दै फरायफेरबाय जानांगौ, नङा होनबा? आब्राहाम लिंकना गावनि जिउआव ओरैबायदि समस्याजों, ओरैबायदि जारलाजों जुजिनांदोंना बे गावनि साख्रि मावनायखौबो गारनांदों। बेफार मावनायावबो लस जादों, इलेक्सन गेलेनायावबो खनले जेनबाय थानांदों, गावनि हिन्जाव थैनायखौबो सहायनांदों आरो माखासे गावनि बेमार आजारफोरजोंबो जुजिनांदों। नाथाय थेवबो जेननानै थायाखै आरो बै आब्राहाम लिंकनानो सानसे आमेरिकानि राष्ट्रपति जानायसै। आरो दिनै बेखौ दुनियानि बयबो मानसिफ्रानो मिथियो, बेखौ गोसोखाङो। साननानै नायनायसो लोगोफोर, जुदि बियो जारलाजों नाख्रेबजानानै, समस्याजों नाख्रेबजानानै गोदोनानै थानायमोनब्ला अब्ला जारिमिना बेखौ लिरगौमोन नामा? बेखौ गोसोखांगौमोन नामा? रावबो मिथिनाय नङामोन लोगोफोर। बेनिखायनो सिम्पोल राव बुंनो थाङोब्ला समस्याखौ नों एक्सेप्ट खालाम आरो बेनिफ्राय सोलोंनानै नों दावगालां। भिडिअखौ फोजोबनायनि सिगां नोंथांमोननो आं मोननैसो पइन्ट बुंगोन। नोंथांमोना गोसोआव लाखि लोगोफोर। समस्याया जिउआव फैखायो लोगोफोर। बे जिउनि मोनसे बाहागोखा, बे जिउनि मोनसे नियमखा। बेखौ जों माब्लाबाबो होबथानो हाया। नाथाय बेजों माबोरै जुजिनांगौ, बेफोर प्रब्लेमनि सल्युशना जोंनावनो दंजोबखायो। जुदि जों समस्याजों जेननानै थायो अब्ला समस्याया जोंखौ गादबनानै दोनगोन। नाथाय जेब्ला जों जुजिनानै बेखौ फेजेनो अब्ला बे समस्यायानो जोंखौ हिर' खालामगोन। समस्याया जोंनि जिउआव बादा लाबा लोगोफोर, थामहिनबा गोजौआव गाखोनायनि जांख्लासो लाबोयो। मोनफ्रोमबो हरानो हरै थाबाय थाया लोगोफोर, फुं जाबाथाय सोरांबो होफैयो। आरो आसल देरहासार जाग्राया बैसोरसो लोगोफोर जाय माने प्रब्लेमजों जुजिनानै, समस्याजों जुजिनानै सिगांथिं दावगालाङो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनिफ्राय माबाफोर सोलोंनो हादों होननानै। जुदि नोंथांमोना बे भिडिअनिफ्राय माबाफोर सोलोंनो हादों अब्ला भिडिअखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।